जों हायकेनो जों गोंमा स्कुलनि स्टुडेन्ट रखसनो हाय सिङाव लगिरि फायके दांगे हिन्दी जे पढ़िनाय सोलोंनाय बरकबो सायमानो जे जों तामुंगै जों बाहायके जों ककब्रक रोमान स्क्रिप्ट बाय जों बाहायके नाङै दं आइनि बागैनो दिनै सोंनो गोबां मा अर्गानाइजेशन गोबां मा स्कुलनि स्टुडेन्ट रखसनो फायै गोबां मा बरनो फायै सोंनो लगिरि फायके जों आमो बिसिनि जों केसारा मुसुमो जत ताबुते बुक सोंनो बाहायनो जों ताबुक जों थानाय जम्पु बिसोर मोनसे सिमी सिनी मुभमेन्ट चेंजाखा TSF नि मुभमेन्ट ककब्रक रोमान स्क्रिप्ट नि आगिबो जों चेंगिनो फायो 1968 नि सिमी जों TSF जों रोमान स्क्रिप्ट नि चबा खायदों माने जों हायना हाय ताबो जों चबा खायनाय खायबो थांनाय जे सिनी थरांनो त्रिपुरा गभर्नमेन्ट जे कोन कायसे जोंनो कग्रिया साक जों सिना मुभमेन्ट चया खायथानाय ए जुदि कायसे बरक खबर होया जोंनो हायकबा जोंनो कोन कक्तन दहाय आंगाके जों बावनो नाय जे जों अमर साइड केबो कटर मुभमेन्ट खायनायनि बागै बो थायो थांना नाय ताबो जों ताबो जरायनो SDM आ थाङै जों मेमोरेन्डाम याफानाय खोनामानि रोंसोरोंनाय रक बादेबो रोंसोरोंनाय रकनि फेमिलि एबा पेरेन्टस रक खाय मामजा खायो माने बोसोर रक बां पेरेन्टस रक बरक 200 एबाब दङो पेरेन्टस रकबो मन्टफोर्ट याकली कुम्पुय अमायके जों चिनारो रेलिबो ब्रंनि जरायनि फिउचाराव नासिगै बर' बहायनो सिनियर रेलिबो फायजो सोंबाय जइन खायजा ताबुक सजरा बोसोर स्कुलनि रोंसोरोंनाय रक सफैखो सिनियर गोबां मा ताबुक नायदि सिनि कुमलुं एन्टि ड्राग्स कमिटि दङ ते सिनि स्कुलनि स्टुडेन्ट दङ आमर खबै जत खबै सिङरो 13 स्कुल हाय दङ कब्र रोमान स्क्रिप्ट चालो मा खाइनै
DSF ni English sodor is by Kobokza. Narok Zatono Simon, Shino Hasto, DSF ni Asai Puruni Shimigno, Roman script no by Koborokno, Mas Hinete, Roman script no Koborokno, Saluma Klane Hine, Andron Klapem, Tomoni, Tabu Klaima Tonko, Kabangma, Mota, Kabangma, Songoton Klatongo, Avon Bishingono Dini, DSF sodor is. Borok initiative Taka, Zirania SDM Klane, Borok. Meuran namanya Fanan hinanya, ang ex TSF hisabai, borok khobor hoinai, ang dini kumulung tongomba mandagai, welekana khas rangka tei tongtopka, sini TSF rok, sini Roman script ni andolono tabu buya kairako, bono initiative nainai, kabang ma jaga tini sodori simigya, sodor south, sodor north, sara haste genanginyo, borok khlainai borok kogruga, oma hikeno tini amone ongo hisabai tini first jiraniawo. SDM thangirine abon sekang borok agot tolabo rukha agot tolabo khlaikya tini second step PSF ni jirania SDM thangai tabuk jeng khumulung motor stand ni chime himot